दिनै मानगोनां भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दैदेननायाव दिनै बेयाव मोनसे जोंनि जनजातिफोरनि थाखाय नैबे जोंनि पर्बतजरा हालामनि गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफानि जोनोम थावनिजों नांजाबनानै थानाय काजिगाव हाइ स्कुलनि कम्पाउन्डआव मोनसे स्टुडेन्टफोरनि थाग्रा हस्टेल बेयाव फरायसा फरायसुलिफोरनि 50 आरो फरायसुलाफोरनि 50 गासै 100 बिसिनानि थाखाय बेयाव दिनै मोनसे मुखुलि हाबाफारि दङ। दा बे हाबाफारियाव फैनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। बिनि थाखायनो आङो गिबियावनो मानगोनां जोंनि भारत मन्त्रि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि सार बिथां आरो भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान बिथां लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ मन्त्रि मानगोनां डक्टर रमेश फैगु सार आरो जोंनि मानगोनां बिटिआरनि बयजोंबो अनजाग्रा गाहाय खुंगिरि मानव गेदेर प्रमद बर' सारनिसिम आङो नैबे हाबाफारिखौ एबा नैबे प्रजेक्टखौ जोंनि गोग्लैसोनाय पर्बतजरा हालामनि नैबे काजिगाव गोजौ फरायसालियाव हरनायनि थाखाय आङो गिबियावनो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम अबङा अरायबो बिथांमोनखौ गोग्गो देहायै लाखिनानै हारिनि देशनि हाबा मावनो हाबाय थाथों बेखौ आङो बिथांमोननिसिम कामना खालामदों। बेजों लोगोसेनो आङो जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम आङो मोनसे गुरैयै खावलायगोन। थांनाय गोलाव समाव जोंनि नैबे पर्बतजरा हालामाव जे जारिमिननिल' मोनसे मख'जानाय मुं महरै जोङो मोनबोबाय थादों आरो थांनाय गोलाव समाव जोङो मोनसे इन्सार्जेन्सिनि मोनसे जायगा महरै जोंखौ सिनाक्तकरन बेयाव जोङो मोनदों। दा दिनै लासै लासै फैनानै 2020नि 27 जानुवारिनि जे मोनसे गोजोन एकर्ड जोंनि संग्रामि दुलाराय बर' फरायसा आफाद NDFB आरो UBPO बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों जे सान्थि एकर्ड जानानै थांबाय। बे एकर्डनि गेजेरजों दिनै जोङो जोंनि नैबाव मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव साराय बोसोर दिनै आगान होफैबाय। दा बिनि गेजेरजों जोंनि पर्बतजरानि जे मोनसे गोग्लैसोनाय जे थासारि गोलाव समाव जोङो गोग्लैसोनानै थाबायनाय जे थासारि बे थासारिखौ जोङो दिनै लासै बयनिबो गेजेराव अनलायनाय गोरोबलायनाय सहायलायनायनि गेजेरजों जोङो दिनै लासै बेखौ जोङो बोखांबोनो हादों होननानै आंहा फोथायनाय दं। बिनि थाखायनो आङो नैबे जे प्रजेक्ट बेयो 3,90 लाखनि मोनसे प्रजेक्ट। बे प्रजेक्टखौ लुफुंनायनि गेजेरजों जोंनि नैबे काजिगाव हालामनि मानगोनां आइ आफा रायजो राजा बेजों लोगोसे नैबे फरायसालियाव फोरोंगिरि महरै हाबा मावनाय गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे गासै फोरोंगिरि आरो सामलाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासै सोद्रोमा बिथांमोननिसिम आङो गुरैयै खावलायनो लुबैदों। बे प्रजेक्टखौ जेन' मोजाङै मोजां मावफुंनायनि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ नैबे प्रजेक्टनि गेजेरजों जोङो साफा हस्टेलाव थानायनि गेजेरजों साफा जोङो जोंनि पर्बतजरा हालामनिफ्राय मानब सम्पद महरै जोङो जेन' खालामनो हायो। फारफ्रोम बिथिङाव जोङो राफोद साफा जोङो फरायसुला फरायसुलि दिहुननो हायो बेखौ आङो आसा खालामदों आरो मानगोनां फोरोंगिरि आरो मानगोनां बे फरायसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि बिथांमोननिसिम आंखौ दिनैनि बे हाबाफारियाव हांख्रायनानै लाबोनायनि थाखाय आरो बे गोथार हाबाफारिखौ आं मावफुंनो मोननायनि थाखाय आङो बिथांमोननिसिम फिन खेबसे साबायखर बावबाय। आङो एसेखिनि बुंनानै फोजोबबाय। गोजोन्थों।